प्रमद बर' सार आरो हाग्रामा महिलारि दिनै नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ खोनानानै गन्थंआव दै हाबदोंना हाबाखै लाजिदोंना लाजियाखै हा बहा दोननो सानखो बे गन्थंखौ बे मोखां मोनसेखौ बबेयाव दोनखोमानानै थानो सानखो बर' आइजोफ्रा गोबाङै हाजार हाजार जिनाहारि जादों गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ बावसोमनो गोनां जादों आरो जोंनो जुदि माबा मोनसे नांगौब्ला माबा मोनसे खोमानांगोन होननाय बाथ्रायानो दंखायो बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन। हेलौ एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि उनाव इसोरनि उनाव जोबोर मोजाङै दङ स' दिनै आङो नैबे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायावनो माखासे खोथाफोरखौ बुंनो होननानै नोंथांमोनजों सावरायलायनो होननानै आङो निस्सय नुजाफैलायबाय दा आसा खालामो जाहाथे दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना इम्परटेन्ट सानना लानानै जोबजासिम नायगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना सोर मा सानदों गोसो गोरबोनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन आरो बेजों लोगोसे आङो नोंथांमोननाव उन्दै गेदेर आंनि चेनेलखौ नायगिरि गासिबनिसिमबो जाहाथे गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनाय थाखाय जेन माबाफोर गेना गोरोन्थिफोर जालांबा आंखौ अननानै नोंथांमोना निमाहा होनांगोन होननानै दा आंनि बुंनांगौआ बेनो दिनै आङो प्रमद बर' सारखौ आरो बै समनि आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि नङा होमबा नैबे बिथांमोननि सायावसो आं बाथ्रा बुंनो सानदों जिथुनाखि आंनि बुंनांगौआ बेनो आं थोंजोंलि बुंनोसै आरो बेक खालामबाय थालिया आं खोथाफोरखौ बा फोलावबाय थालिया जे प्रमद बर' सार आरो जिखुनु इउपिपिएलनि सोद्रोमा बा बिपिएफनि मेलेमजिबि सोद्रोमाफोर दिनै नोंथांमोनहा नैबे रोनगोरा सारा दिल्लीयाव पार्लियामेन्टआव बर' हारिनि थाखाय बिटिसि आरो नन बिटिसि आननाखि बिथाङा रोनगोरा सारा कुनकाहा कार्बि आंलंखौ एसटि हेल्थ होनायनि खोथा बुंदोंमोन बेफोरखौबो थाबैनो मावफुंना होनांगौ होननानै पार्लियामेन्टआव डिमान्ड खालामदों दिनै नोंथांमोना बेफोर बाथ्राखौ खोनानानै गन्थंआव दै हाबदोंना हाबाखै लाजिदोंना लाजियाखै हा बहा दोननो सानखो बे गन्थंखौ बे मोखां मोनसेखौ बबेयाव दोनखोमानानै थानो सानखो नोंथांमोना लाजिनाय फैनांसिगौमोन सारमोन नोंसिनाव दिनै बै समनिफ्रायनो हाग्रामा महिलारि साराबो 17 बोसोर बिटिसिखौ सासन खालामबोबाय ना बले बर' हारि जौगानायनि थाखाय माखासे हारि समाजा गोदोलांबाय थानायनि थाखाय बोखांनांगौनि थाखाय दिल्ली पार्लियामेन्टआव जोङो हाग्रामा सारखौनो बुंनाय नुखो ना प्रमद बर' सारखौनो नै दा बे आजि 5 बोसोर जालांसै बे 5 बोसोरनि गेजेराव जोङो बुंनायफोर नुनो मोनखो ना माखो सोरबाफोर नुदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव हर शेयार खालामना हर भिडिअखौ आं माने नायगोन आरोखि आरो दा जोङो साननांगौआ बेसो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबांथार सान्थौगिरिफोर दङ मेलेमजिबि सुबुंफोर दङ बेफोर बाथ्राखौ जों सानथावनायानो नङा दिनै एथ'ग्राब गियानि गुनि बर' सुबुङाव थानानै जों बायदि सादा बुसा जाम्बाफ्रालाय बे जेने थेने एलपिल' पास जानाय मानसिफ्रा माबोरैहाय बेफोरबायदि हारिनि थाखाय जोंहा साननांगौ सेन्टिमेन्ट दंमोन हा दङ नाथाय थायो बयहाबो जे जोंनि बर'आ माला खौसे जागोन जोंनि बर'फ्रा माला गोजोन गोजोबथानि गेजेरजों जोंनि बर' फिसाफ्रा गोरिब दुखियाफ्रा माब्लानि समाव माब्ला मा जालांगोन बा मालानि समाव जेंनाफ्रा जोबलांगोन बर'फ्रा जोङो बेफोरखौ सानो नंगौ नाथाय एमएलए एमपिखौ जोंहा बुंनो थाखाय खाबु गैयामोन नाथाय बेफोरबायदिनि थाखायनो दिनै जोङो बुंनो थाखाय बाध्यता जाना फैयो जायनि जाहोनाव दिनै एमएलए एमपि जोंहा बर'फोरनि गेजेराव थासेयावबो बर' हारिनि थाखाय बा बर' समाजा जौगालांनायनि थाखाय दिल्ली पार्लियामेन्टजों फंसेबो बाथ्रा बुंनायखौनो नुनो मोना दिनैनि दिनाव जोङो मोनसे खोथाखौ बुंबावनो गोनां जागोन जोंहा रोनगोरा नार्जारि सारा जिबायदि खुगा फुवार फुवार खोथा बुंदों पार्लियामेन्टआव हा जों बुंनो थाङोब्ला जोङो रोनगोरा सारखौ सासे बर'नि किं होनना बुंनांगोन टाइगार जायखौ बुंदोंमोन मोनसे समाव बिश्वजित दैमारिखौ टाइगार होनना बुंबा बयबो सिनायनो मोनोमोन नाथाय दिनैनि दिनाव रोनगोरा सारा बर'फोरनि गेजेराव टाइगार जानो फैगासिनो दङ अर्थात किं जानो थांगासिनो दङ दिनै जों गोग्गानाय मोनो बेफोरबायदि जिथु सानैसो सुबुङा दिल्ली पार्लियामेन्टआव खुगा फुवार फुवार बाथ्रा बुंनो हायोब्ला नांगौखिनिखौ डिमान्ड खालामनानै लानो हायोब्ला बा मोननाय मोनै बेफोर उननि बाथ्रा थेवब्लाबो जोङो बेफोरबायदि बुंनायखौ मोनोब्ला बा खोनानो मोनोब्ला नुनो मोनोब्ला गोग्गाखांनाय मोनो जों गासैबो बर' हारिया मोजां मोनो आरोखि गोसोआव मोनसे हास्थायनाय बा मिजिंफ्रा स्रां खारनाय बायदि मोनलायो आरोखि जायनि जाहोनाव दिनै बेबो गुबुन भाषाजों बुंबावाखै जोंनि बर' मातृभाषा जायखौ बुङो बिमानि राव नैबेजोंनो रोनगोरा सारा आरामै माने दिल्ली पार्लियामेन्टआव जोंनि बर'फोरनि थाखाय खुगा फुवारदों एबा होसिखावदों दिनै जायनि जाहोनाव जोंनि बर' हारिया गोदोलांगासिनो दङमोन नंगौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंहा गोजोन गोरोबथानि गेजेरजों एसेबाबो सान्थियाव फैदों 100आव गैयाबाबो 80-90% फैदों
नाथाय दिनैसिमबो जोंनि बर' बिमाफोरनि मेगनाव बर' आइजोफोरनि मेगनाव मोदैया जोबनो थाङाखै मानो गोबांथार दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दोनदों बै बिथांमोनखौ थाबैनो जेरैखि जाया जेलनिफ्राय बा केसनिफ्राय उदां जानायखौ नांगौ जानानै फैदों जोंनो रायजो राजाफोरनो लोगोसे डियार नाब्ला रन्जन दैमारि बिथाङानो जाहैबाय जोंहा एनडिबि फोरनि सासे सोरजिगिरि अर्थात गुरु नङा होमबा गायसनगिरिया बेनो बे हिसाबै जोंनो बिथांमोनखौबो नांगौ जानानै फैदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो मोनसे समाव गोबाङैनो जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामबोदों गोबाङानो बुङो एनडिबि फोरनि बागै जुदि भिडिअ लाबोयोब्ला हा नोंनो बरनहैदो एनडिबिफ्रा मोनसे समाव ओरै थोरै खालामदोंमोन बिथांमोननि थाखायनो जोंनि बर' आइजोफ्रा गोबाङै हाजार हाजार जिनाहारि जादों गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ बाउसोमनो गोनां जादों आरो जोंनो जुदि माबा मोनसे नांगौब्ला माबा मोनसे खोमानांगोन होननाय बाथ्रायानो दंखायो दिनै एबसुनि धरनायाव मालाय बै समाव अल बड' स्टुडेन्ट इउनियननि धरना रेलि खालामनायाव मालाय एबसुनि हंग्राम खालामनायाव मालाय मानसिनि जिउ थांदोंना थाङाखै जिउ खहा जायै मा खामानि दङ जोंनि जिउआ सानसेब्लाबो थांखागोन जायनि खाफालाव जेरैबायदि लिरनाय दं एरैसो थांगोन एरैसो सोलिलांगोन दिनै जोंहा खिजानि पुलिस मिलिटारिनि आखायावनो जोंनि जिउआ गोमानो गोनांलायदां बेफोरबायदिनो गोमालांबाय नङा होमबा थिग बिदिनो आरोखि थेवब्लाबोथ' बिथांमोनाबो गोबांथार बर' समाजखौ रैखाथि खालामबोनानै हंग्रामनि गेजेरजों हाथियार लानानै सोमावसारबोनायनि गेजेरजोंबाबोथ' एसेबाबो जोंनि बर' हारिया गुबुन हारिनि आखाइनिफ्राय रैखाथि मोन्दों बा मुक्ति मोन्दों नङा होमबा फैनानै जोंहा प्रमद बर' सारा बिटिआर एकर्ड खालामबाय बिथांमोनखौ लाजोबनानै थिगानो जाबाय बिथांमोननि जिउआ बै समनिफ्राय रैखा जाजोब्बाय साफ्रोमबो सुबुङा जायफोरा केस जायाखै जायफ्रा एनआइएआव गैया बिथांमोना माने न'खरावनो बिसि फिसाजों थानानै आलो गोजोन संसारखौ मोनजाबाय नाथाय संसार मोनजानानै मा जानो गोबांथार बिथांमोननिनो गायसनगिरिफ्रानो लिडार केडारफ्रानो थाबोनानै दङ मोनसे जायगायाव जायखौ बुङो जेलखाना बै जेलखानायाव जोबजानानै थानानै जोंनि गोसो गोरबोआव मालाय दुखु गैया नामा साफ्रोमबो बर' हारिनि जिउआवनो दुखु दङ मानो जोंनो नांगौमोन बड'लेण्डखौ सोरजिनो हादिया जों थिगानो जाबाय खेबसेनो हाया होननायबो खोथा दङ नालाय जोङो स्टेप बाय स्टेप थांनांगोन बास जाबाय दायो जों बिटिआर एकर्डखौ खालामनानै लाबोबाय एनडिबिफोरखौ बा हाथियार लाग्राफोरखौ लाजोबनानै दिनैनि दिनाव बिथांमोना जोंनि प्रमद बर' सारखौ आसाम सरकारखौ भारत सरकारखौ फोथायनानै बिथांमोना गावसिनि बै दैबाय थानाय हाथियारखौ गथायनानै गासिबो गाहायाव ओंखारबोजोबनायनि गेजेरजों बिना हाथियारजों माने जुजिदों मोनथायखौ मोनफुंनो थाखाय साननायखौ जाफुंहोनो थाखाय बर' हारिनि गोदोसोनानै थानाय माखासे जेंनाफोरखौ बोखांफिननो थाखाय बिथांमोनाबो गाब्रायखांदों आरोखि थिग बेबायदिनो दिनै रोनगोरा नार्जारि सारा बिटिसि नन बिटिसिखौ जेबो फारागथि लायालासिनो गासैबो बर' हारिनि थाखायनो खुगा फुवारहैदों दिल्ली पार्लियामेन्टआव नङा होमब्ला दा बेखायनो बुजिनो सोलों प्रमद बर' सारमोनहाबो जाहाथे जेसांखि गिदिर गोलाव फराया मानो माब्लाबानि समाव जोङो सासे जाम्बाजोंबो माखासे एडभाइसखौ लानो गोनां जायो दा आं बारा गोलावखौ बुङा जाहाथे आं दहायनो गिबियावनो आं बयनावबो रिकुवेस्ट खालामखादों बा निमाहाखौ बिखादों आरो फिन खेब नोंथांमोनाव आं निमाहा बियो आरो इसोरनावबो निमाहा बियो जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों आं माबाफोर गेना गोरोन्थि बुंलांदोंबा जाहाथे नोंथांमोना आंखौ अननानै फिन खेब निमाहा होयो जेन यहाँ पे भी बहुत सारे बैठे नेक्स्ट स्पीकर इज रवंगरा नर्सरी सर ऑर्गेनाइजर सर आरएसएस का जो प्रमुख है बोडो इसके बाद आपकी धन्यवाद सर मैं बोडो में बोलना चाहूँगा मैं गौरव महसूस कर रहा हूँ पहले बार मेरा मातृभाषा बोडो में मैं बोलने जा रहा हूँ तो मानगोनां मासिगिरि मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै भारतनि संबिधाननि 75 बोसोर जे दावबायनाय थासारि बेखौ लानानै सावरायनाया सोलिगासिनो दङ बेवहाय बाहागो लानो आंखौ खाबु होनायनि थाखाय आं मानगोनां नोंथांनिसिम साबायखर बावो मानगोनां चेयारमेन नोंथां जे जाय सुबुंफ्रा भारत संबिधानखौ दानो थाखाय खामानि मावदोंमोन बेनि गेजेरावहाय मानगोनां जोंनि भारतनि संबिधानखौ दागिरि डक्टर बि आर आम्बेडकारजों लोगोसे गासैबो कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लिनि मानगोनां बिथांमोनखौ आङो साबायखर बावो बिथांमोननो आङो
आंनि बावनायखौ आङो फोरमायहरो दिनै बे हाउसआव आङो फोरमायनो लुबैदों जोंनि आसामनिफ्राय क'क्राझार लक सभानिफ्राय सासे सुबुं जाय सुबुङा धरनीधर बसुमतारी बिथाङा कन्स्टिटिउयेन्ट एसेम्ब्लिनि सासे सोद्रोमामोन बिथांखौ कन्स्टिटिउसन दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जोंनो खाबु होनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय आं खोब गोग्गानाय मोनदों मानगोनां हाउस जे 75 बोसोर बैसोआवहाय दिनै जायफोर सरकार सालायदों बेवहाय मोननै मेजर राजनितिक हान्जाया खामानि मावदों मोनसेया जाबाय कंग्रेस पार्टी आरो मोनसेया जाबाय बिजेपि पार्टी कंग्रेस पार्टीया 55 बोसोर खामानि मावनो खाबु मोनदों आरो बै समनिफ्राय आं बड'लेण्डनि सासे ट्राइबेल हिसाबै नैबेवहाय प्रतिनिधि हिसाबै फैनो हादों जोङो बर' माहारिया 50 बोसोरसो जोंनि संबिजिरनि मोन्थायखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बै समावहाय भारतनि दैदेनगिरिफोरनो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनो मानगोनां सोरगोआरि मुस्रिमा इन्दिरा गान्धीनिफ्राय लानानै डक्टर मनमोहन सिंहनि बे समसिमाव जोङो गोबां जों मेम'रेन्डाम होदोंमोन नाथाय कंग्रेसनि समाव जों समाधान मोनाखै नाथाय आं साबायखर बावगोन जोंनि भारतनि आगुनि गाहाय मन्त्रि मानगोनां रुंसारि अटल बिहारी वाजपेयी आगुनि डिपुटि प्राइम मिनिस्टार एल.के. आडवाणी बिथांमोननि दैदेननायाव जोंनि बर'फोरनि रावा HCDL आव हाबनो थाखाय जों खाबु मोनदों आरो बिथांमोननि दिननिफ्रायनो जोंनि बर'फोरनि जे जेंना बे सुस्रांनायनि खामानिया जागायजेनदों 2003 मायथाइयाव एल.के. आडवाणी बिथांनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय HCDLनि सिङावहाय जोंनि बर'फोरनि जेंनाखौ सुफुंनो थाखाय बेवहाय एकर्ड खालामनाय जादों बिनि अनगायैबो आरोबाव फैयै फैयै 2020 मायथाइयाव आरोबाव जोंनि दिनैनि आथिखालनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बिथांनि दैदेननाय आरो अमित शाह बिथांनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरोबाव खनसे 2020 मायथाइयाव मोनसे बर' एकर्ड जादों बे बर' एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि जेंनाया दिनै जोबनायनि लामायावहाय दा बे थासारिनि थाखाय गासैबो जोंनि बर' माहारिया दिनै मानगोनां नरेन्द्र मदिनि फारसे जोंहा अननाय दं सिबिनाय दं आरो मोनसे फोथायनाय दं जे बिजेपिनि दैदेननायाव दिनैहाय भारत सरकारा जोंनि ट्राइबेलफोरनि फारसे दिनै खामानि मावगासिनो दङ आरो बुंनो थाङोब्ला बड' एकर्डआ नर्थ इस्टल' नङा गासै हादरावनो बे सुक्तिया जोंनि सोमावसारारि हान्जाफोरनि थाखाय मोनसे मोजां थासारि दिनै लाबोदों जे सुक्तिखौ फल' खालामनानै दिनै गोबां जोंनि माखासे आन्दलनकारिफ्रा दिनैहाय मेइन स्ट्रिमजों जगाजग जादों सुक्ति जादों आरो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैदों दिनैहाय बे बड'लेण्डनि सुक्तिनि गेजेरजों ओनसोलाव गोजोन थासारि फैबाय ओंखायनो दिनै आथिखालाव जोंनि बर' माहारिया बड'लेण्ड ओनसोलनि आइएफआर रायजो राजाफ्रा दिनै जों गोजोनखौ मोनबाय आरो बियो जानो हादों नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव मानगोनां अमित शाह बिथांनि दैदेननायाव आरो बिनि थाखाय जों रोजा रोजा साबायखर बावो मानगोनां हाउस बे बाथ्राखौ आं फोरमायनो लुबैदों जे जोङो गोबां सम आन्दलनजों जोङो फैनाय मोनसे हारि जोंनि राजखान्थि मोन्थाय जोंनि सोलोंथाइ मोन्थाय जोंनि राजखान्थिनि मोन्थायखौ लानानै जों आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय बे आन्दलनखौ जोंनि थांनाय समनि कंग्रेस सरकारा खुनु दिन गोसो होआखैमोन सुस्रांनायनि खामानि मावाखैमोन नाथाय दिनैहाय दिनै भारतनि दैदेनगिरि सासे गोग्गो दैदेनगिरि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दिथायाव जोंनि बर'फोरनि जेंनाया दिनैहाय फारफा दिनै जोबनायनि लामायाव आरो जों बेखौ गोजोननाय जों फोरमायदों दा बेनिखायनो बे बुब्लियावहाय आङो मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे फैबाय थानाय समावहाय थांनाय 2020 मायथाइयाव जि एकर्ड जानाय बेवहाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो जोंनि हाउसआव लाबोनानै बिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ आरो मोनसे जोंना बे एकर्डनि गेजेरजों जोंनो खोथा होनाय दङमोन जे कार्बि आंलंनि बर'फोरखौ ST हेल्थ मोनसे स्टेटास होनायनि बाथ्रा बेखौबो पार्लियामेन्टआव थाबैनो एमेन्डमेन्ट लाबोनानै बे जेंनाखौ फोजोबगोन होननानै आङो दा माने हास्थायदों दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ जों गासै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे मिजिं दङ जे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव जोंनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि दैदेननायाव बे जोंनि गासैबो थासारियाव जोंनि बे जेंनाया थाबैनो जोबगोन होनना फोथायनाय दङ आरो बेखिनिखौनो बाथ्राखौ बुंनानै आंनि बुंनायखौ आं बेनो फोजोबबाय गोजोन्थों Thank you. Now, Mr. Sanjay Singh.